Kalian apa biji mendeng? Mana lebih kulai? Wow. Hello everyone, Mediyon Borgarian channel gejeराव नुजाफैलायबाय. Welcome back to my Mediyon Borgari YouTube channel. नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं, आंबो इसोरनि उनाव मोजाङै दं. ओमफ्राय नै जोङो बे जायगायावहाय शुटिं लानो फैदों. आसा खालामो बयबो शुटिं जायगाखौ मिन्थिखायो मेक्सिमाम, ओंखायनो आं एक्सप्लेन खालामबाय थाला. फावखुंग्रि हिसाबै दङ आबु फुजा, फावखुंगुराव दङ प्रबल, सिगना थाजिम, जिअपि जयन्त, ओमफ्राय मेकआपआव दङ आं. ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे एलबामखौ नायनो गोसोब्ला, बे एलबामा नेक्स्ट सेकेन्ड उइकआव रिलिज जागोन होनदोंमोनथ', नोंसोरो बे एलबामखौ रिलिज नायनो गोसोब्ला थाजिम नार्जारि इउटुब चेनेलाव नायनो हागोन. दा आं बे एलबामनिनो मोननैसो शुटिं मेकिंसफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो सानदों. स' लेट्स गो. Chris entry. जों एक्टरानो हाय एक्टर. Hello. मालाय आंनिफ्राय जौसिमावसो, आंनो गोजौ खालामबाय, आंनिफ्राय जौसिमाव एक्टरा. आयौ ओइ नै जिअपिया, ओइ जिअपि जयन्त बा मालाय नायहरलायबावा जा दुगालायथि 100 थाखा बिगासिनो नामा फट'नि. Gawa amri gawa karlan ini. Aku boba ini dulu. Angin vlog mama bungu nih, angin vlog mama bungu nih kesebut modal aja. Mama bungu nih kesebut modal. Mediyon. Dia yang kan kalau dia lah mama bungu mulai pula. Dia mampu bungu. Angin jenis first time juga mulai di sana. Kailah. First time jenis le gambar apa ke? Ada itu nih first time le gambar Mediyon. November tahun ini dah kan? Oh, thank you. Hari ini mau naik bis, dia mau naik kasihnya. Hari ini mau naik. Bah, iya shoot lah kasihnya roh, besok udah dincikan. Nih, yang pada nabe shoot lah kasihnya macam. ओमफ्राय नै दा धिरबिल थांग्रा लामाजों जोङो थांगासिनो, बिराद सान्दुं गोसामोन नालाय, ओंखायनो जोङो लकेसन चेन्ज खालामनो नागिरबाय. ओमफ्राय एक्चुअलि धिरबिलावबो सान्दुं गोसाखा, जियानो जा जोङो लकेसनखौ चेन्ज खालामनानै बे लामायाव आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय. लामाया बिराद बरियामोन आरोना, नोंथांमोनाथ' फैबाय थायोबा मिन्थिखायो. नै धिरबिलाव फैलायबाय, सानजौफु जाबाय नालाय, उन्दुनो ओंखारबाय, मोनायावहाय उन्दुनायानो जायाखै. Berat सान्दुं गोसा जालायबाय नै, ओमफ्राय धिरबिलाव फैलायबाय आरो. जों केकसो जागासिनो, आयौ माथो ब्लार जालाय, केकसो जागासिनो. ओंखाम खुबाय माने. वाव, दा सानजों जाबाय थागोन ना आब'? जालायबाय थागोन ना जोंहा ओंखाम खुनायफ्राव? माला ओंखाम मोनजायो बेखौल'सो सानबाय थाबाय. दिनैनि दिनानो बिराद गाज्रि, जोंनिया माबा माबि जालाबाय थायो. बाइक गाज्रि जालाय, माबा दामग्रा गाज्रि जालाय, गाज्रि जाजोब्बाय. जिक्स थाङो बावलाय. मा? Wow.
Ayo gurayनि मोसानाय ना 3, 2, 1, go! Finish! Finish! Good! Aja pakistan itu jam berapa? Partin dulu, partin. Nah, Mau postaran dulu. nilai gaवनो गावना बाइक माबा पांचार जाना होदों थाबायबोनानै बै Pansarबो जानानै दसे होबाय आरो साजाराबो गारदेरनानै होबाय आरो आथिङाव सुनानै होजोबबाय